बारसिखि बिबार अलंबार नै बारसिखि बिबार खादों जोंहा ओंख्रि संनो अनलाजों दाउजों टमेट'जों जानो इखौहाय नै खौ बख'सिगोन आरो बिबारखौ ओमफ्राय बेखौ गायहैगोन बेखौ नै बिदिखौ बेगर गोनांखौ नों साय रोंगौ सायलाय देलाय बख'दो ओंख्रि जालायबाव नामा बेखौबो मा माजों जाजायो बेखौ नानि अनलाजोंल' अनलाजों नङा मानो मोनलाय माजोंथ' अमा बेदर अनला दाउ अनला अनला दाउ ओमफ्राय दुब्लि होनलाय दुब्लि दाद होनलाय दुब्लि दुब्लिखौनो होनो रोङा जाबाय दुब्लिसो होनो दुब्लि खनसे फोराननायाव जा मोजां रानदोंमोन खनसे फोरानबावनोसै बारसिखि बिबार अलंबार जावैसो समबार अनला ओंख्रि संनो नागिरदों नै बे अनला ओंख्रै माइरंखौ उनना लाखाबाय ओमफ्राय नै बियो मा नै बारसिखि बिबार बारसिखि बिबार अनला ओमफ्राय नै बियो मा अमा बेदर नोमा बेदर अनला ओंख्रि जागोन जोंहा दिनै जाजोब्बाय मस्ला देदो नानि सारायखौ जाननानै लासैसै अरदाबावसो संगोन अरदाबाव संनाय बायदि गोथाव ओंख्रिफोरा खारदैजोंसो संगोन आरोना जेबो होलाबाया बेयाव ओरैनो सिम्पोल अमायाबोथ' मेजेम दंखायो नालाय बारसिखि बिबारखौ गोखा जायोथ' इयो बांद्राय होबाना गोखासो इयो खाथो एसेयानो बेनोबा दा कालारफुल जागोन साराया अलरेडि गरम जाखाबाय आंना साराया बारा थाव होआ माने खारदैजोंसो जागोन नालाय जोङो अमा बेदरानो जा थाव जाखायो जिरा एसे होनानै लानोसै दुंबाय एबार नै बारसिखि बिबारखौ होनोसै आरो अमा बेदरखौबो होबाय अमा बेदर इयो मेजेमा आवलिजोब्बाय नै संख्रि होसैनोसै हालदैबो होबाय नै हालदै दैल' होनांसिगौ बेवहाय दै होनानै गोदौहोनोसै गोदौहोनोसैल' बेखौ होबा ग्लब ग्लबनो अनला ओंख्रि नालाय दैखौ बुरजा होनोसै एसे मेजेम ओंखारखाबाय नै जानो मेजेम अमा बेदरा मेजेम जाखायोना
मस्ला सामब्राम गुफुर मस्लाखौ होथ'वा मामोन बे हाइजें हाइजें फानलु सामब्राम गुफुर होदो होदो गोदौनायाव होखाबासो मोदोमो माबाया हाइजेंआ माबा ओंखारो गरम मस्लाया रस ओंखारो मोजां गोदौ होगोनसै बेखौ दसे गोबावनो ओमफ्राय नै माइरं गुन्दैखौ आङो दै होनानै लगायनानै लागोनसै आरो जाहाथे अन गथा थाया अनला फिथर थाया दै होना आराम मिक्स खालामनानै लागोनसै लगायनानै जाबाय बिराद मोजां गोदौबाय आरोना नै एबार दाना अनलाखौल' होनांसिगौ आरो अनलाखौ आं दै लगायनानै लाखाबाय अनलाखौ होनोसै आरो एबार अरदाबाव संनाय बायदि टेस्टि जाया आरोना ओंख्रिफोरा ओरैबायदि गोथाव जायो अरदाबाव संनाया गोदोनि मानसिफोराथ' अराव संनायखौल' जायोमोन बेखायनो मानसिफोरा गोबाव गोबाव जोरोमोन खोमा दानियाथ' मा गेसाव सङो माबा स्टभजों सङो माबा हिटार कारेन्टजों मानि संलायलाङो बेफोरो मोजां नङा होननानै बुङो मानसिफोरा ओंखायनो अरदाबाव संनाय बायदि संनानै जानाय बायदि मोजां जाया आरो देहानि थाखायबो अनलाखौ होनोसै नै दा अनलाखौ वाव अनला बिराद मोजां गोदौसिगोन बेयो एबार आंनाथ' न'आव फैबाथाय बोराया अरदाबावसो होनखायो गेसाव संनायखौ जानो बाबायनो नैबेयाव खारदै होनोसै एसेनो अनला ओंख्रियाव खारदै होबासो गोथाव जायो बिराद गोबाब आरो बे खारदैया न'आव बानायनायमोन माबानि नारेंखल बिगुरनि एसेयानो जाना नांखायो आरो जौ गोजा लोंबा नै जौ गोजा खारदैसो खारदै जौ गोजा नङा खारदैसो थाव नङा जामबिलाय थावनि जायो खारदै मा थावनिया खारदै जायो नामा नारेंखल बिगुरनि खारदै इयो खिफि मा होनदों अनला ओंख्रि जा गोथाव जाखाबाय जा गोथाव नोंहा मोनजायानो माने ना मोनजागोनब्रा देनां र' होदो अरदाबाव ओंख्रियाव माबागोन माबाया बना 12 बोसोरनि उनाव मा ओंख्रि देयो अनलाजों अमा बारसिखि बिबार नै जों दाख्लै खानाया साथामजों एसे गोबाव गोदौ होबावनांगौ अमायाथ' मोनखाबाय दहायनो दै होनानै जा गोबाव संखाबायना आङो रुखाबाय दा एवथ्रमना दोनखानाय एसे गोबाव गोदौ होबावनोसै आरो मोनसिगोन ओमफ्राय माबोरै थेंक इउ फर वाचिं माय भिडिअ होनलायदो Thank you for watching my video. Bye bye. Bye bye. ओंख्रियाव थांगोन उनाव ओंख्रियाव थांगोन मोनबाय मस्ला होना खांसै एबार मस्ला नै मस्ला होनसै मस्ला गरम मस्ला जिरा मस्ला अमा खि बोरमा खि सैमा खि अमा हान्थु बोरमा हान्थु मोनबायानो नै बोरमा खियाथ' गल जायोना बोरमा खियाथ' गल जायो अमा खियालाय अमा खिया साफ्रेनाय अमा खियाबो गल मा होनदों सेसानाबो गल खिया आं सेसानि खिखौ नुफेराखैनो मबाइलाव नुयो आङो नंगौ ओमफ्राय मबाइलाव नुनाय आङो खिनानै हरलाबाय बाख्रियावनो जारलासो जासिगोनलै होमबालाय आइला रे बिलाय आंना सांग जाबाय नोगोरनि सेंग्रा सोबानो जौ गोजा आइदै खान्दा हा फेनगोन नै दाउखि गिदिर होनबो हावलायाव सोबानो रुलाय एसे खोबहाबना होनोसै गोबाव गोदौथारबाय ओइ हयलाम वाव मोनबायले संसै अनला होनबाय अनला बारसिखि बिबार मा जोगोनार बायदि नुदों कालारखौ खारदै होबाय नालाय बिदि नुबाय आरो आं जोगोनार कालार मोनजाया भिडिअखौ मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव
Kantai Goyary YouTube channel. Bye bye. Bye bye. Bye bye. Thank you for watching. Tata. Bye bye. Goodbye. Goodbye.